थावनियाव थुबुर जानानै थानाय बर्नगाव बे गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलि जोंनि जिल्लानि दखरानि गुबुन गुबुन बिबानगिरि मावथि दैदेनगिरि नोंथांमोन गारजेन नोंथांमोन गिबियावनो आङो बयखौबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरदों आरो लोगोसे टप 10 मासि आवग्रिनो हानाय मेट्रिकनि आरो हायर सेकेन्डारिनि बड' मिडियामाव आर्ट्सआव टप 3 जाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायबाय आं गिबियावनो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' माहारिनि जानानै बरायनाय हामलायनायखौ आं बावहरदों। खोब गुसुं बाथ्रानि गेजेरजों आङो मोननैसोल' खोथा बुंगोन। जोंहा आलासि बिथाङा बेखेवनानै होलांबाय स्टुडेन्टफ्रा मोननैसो आयदाखौ लानानै शेयार खालामबाय। ओंखाम उखैबाय नामा? सोर सोर ओंखाम उखैदों? बयबो ओंखाम उखैदों। स्कुला खैथायाव गयो? खैथायाव गयो स्कुला? मिड डे मिल मोनजायो गेजेराव? मिड डे मिलखौ सोर सोर जायो? आखाइ दैखांलाय। मिड डे मिल उन्दैफोरा आखाइ दैखांनांगौ, गिदिरफ्रासो दैखांदों। सम बारोब्ला ओंखाम उखैयो नङा होमबा? मेलेमा उखैना उखैया? मेलेमा मा उखैयो? मेलेमा बे मेलेमा मा उखैयो? मेलेम उखैनायनि थाखाय मा नांगौ? ओंखाम उखैनायनि थाखाय ओंखाम नांगौ, मेथाइ नांगौ, बिस्कुट नांगौ, फिथाइ सामथाइ नांगौ। मेलेमा उखैबा मा नांगौ? स्कुलाव मानो फैयो जोङो? फरायसालियाव मानो फैयो? हा? मोजां खोनायाखै, एसे गसंना बुंलाय। फरायनो फैयो, गियान बुथुमनो फैयो, मिथियैखौ मिथिनो थाखाय फैयो नङा होमबा? आरो बे मेलेमखौ जाय बाहायदों बेयाव मेलेम बाहायग्राफोरनि दिनै बरायनाय आरो मान बावनाया सोलिगासिनो दङ। एलबार्ट आइनस्टाइननि नाम खोनादों? आइनस्टाइना सोरमोन? मुंदांखा बिगियानगिरि नङा होमबा? बे आइनस्टाइननि ब्रेनखौ जेला रिसार्च खालामनाय जादोंमोन जे आइनस्टाइना बेसेबां मेलेम बाहायदोंमोन जिउआव, मानो एसेबां मुंदांखा सुबुं जाखो, देरसिन बुहुमनि बिगियाननि मानो जाखो? आइनस्टाइननि ब्रेनखौ जेला नायो बेयाव एलबार्ट आइनस्टाइना जे गावनि जिउआव गासै बे मेलेमखौ जे बाहायजोबनो हायाखैमोन आरो बाहायजोबनो हानायमोनब्ला दिनै आइनस्टाइना जेरैबायदि मुंदांखा जादों आरोबाव सुबुं माहारिनि थाखाय मुलुगनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावनानै गालांबावगौमोन। निउटननि थार्ड ल अफ मसना मा बुङो? निउटन खोनादोंना? निउटन सार आइजाक निउटन नङा होमबा? निउटननि थामथि मसन माने मा? खारथाय। थार्ड ल अफ मसना मा बुङो? एभ्रि एक्शन देयर इज एन इकुवेल एन्ड अपोजिट रिएक्शन। नों माबा मोनसे मावोब्ला नङा होमबा बेनि अपोजिट समान। नैबे माइक्र'फनखौ आं नारोबा बिथिंथ' लांदां जेबो गैया, खिन्थु लांदाङाव मा थायो? बार थायोना थाया? बारखौ नुयो? नुवा। माबा नङा माबा मोनसे रिएक्शन थायो। जोङो गावनि जिउखौ दैदेननो थाखाय, गावखौ आबुं सुबुं दानो थाखाय, कमप्लिट हिउमेन बिं हिसाबै गावखौ दानो थाखाय जोंनो मा नांगौ? जोंनो गियान नांगौ, जोंनो उइसडम नांगौ। आरो जायफोरा दिनै क्लेभार, जायफोरा दिनै उइसडम दङ, जायफोरा नलेज गियानखौ आरजिदों, बिसोरनिनो दिनै बेयाव बरायनाय हाबाफारिया जादों। बे
इट्स ए बिगिनिं बे जास्ट स्टार्टिं जागायनायल' स्कुलिं जि मोनसे जोंनि स्टेन्डार्ड दङ क्लास 10 नि आनजाद गोदोआव मेट्रिक आनजाद होनना बुङोब्ला बिराद गियोमोन मेट्रिकआवबा मा जागोन फार्स्ट डिभिजनाथ' फैगोन ना फैया सेकेन्डआव फैगोन ना फैया थार्डआव फैगोन ना फैया फेल जागोन नामा कम्पार्टआव माने बेक नांगोन नामा गोदानै आनजाद होनांगोन नामा मेट्रिक आनजादाव फेल जायोब्ला लाजिनांगोन नामा बे खोथाफोरखौसो बांसिन साननाय जायोमोन किन्तु दिनै बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिया बे सरकारि स्कुलाव फराय प्राइभेट स्कुल UN एकाडेमि बा अबेबा बाथौ सोलोंसालि अबेबा एकाडेमि जि जाया मानो बा भेन्सार स्कुल मोनथाम केटेगरिनि स्कुल सरकारि स्कुल प्राइभेट स्कुल आरो भेन्सार स्कुल बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिनि गेजेराव जि मोनसे कम्पिटिशन जि बादायलायनाय आरो जेराव बादायनाय गैया बेयाव देरहानाय गैया बेयाव जाफुंसारनाय गैया बे कम्पिटिशनाव फैनायनि थाखायसो दिनै जोंनि पार्सेन्टेजआ 80, 85, 90, 93 देग्लायनि कमल कुमार ब्रह्म एबसुनि जाय सारा आसामाव बर' मिडियामाव 16,000 स्टुडेन्टआ परीक्षा होदोंमोन बर' मिडियामाव प्राइभेट भेन्सार सरकारि स्कुल जेराव जाया मानो आउट अफ द 16,000 स्टुडेन्ट